हरखाब दैनि गेजेराव गंसे बेसेन गोसा फॉर्च्यूनर गारि नाथाय मानो दैनि गेजेराव थाहैखो फॉर्च्यूनर गारिया नंगौ बाक्सानि सिनादियाव हरखाब दैनि दाहाराव बुखारजादों गंसे बेसेन गोसा फॉर्च्यूनर गारि बाक्सा जिल्लानि जफादं निखासि फोनांजाब लामानि भुटाननिफ्राय बोहैबोनाय मरा फाग्लादिया दैमानि बोहैनाय दै दाहाराव गंसे फॉर्च्यूनर गारिखौ बुखारनाय नुनो मोन्दों जाहोनाव फॉर्च्यूनर गारिखौ बोहैनाय दैनि दाहारनिफ्राय बोखांनो सुबुंफोरनि नारा-नाथा जुजिनायखौ नुनो मोन्दों थारैनो बे समाव मोनसे दुखुनांथाव नुथायानो जादों बाक्सानि सिनादियाव बे बाथ्राखौ मख'नांगोन दि गोबां बोसोरनिफ्रायनो बे दैमानि सायाव दालां गैयैनि जाहोनाव रायजो राजाफ्रा हान्थिनायनि फारसे गोबां जेंनायाव गोग्लैदों नाथाय दिनै बेनिनो मोनसे दुखुनांथाव फोरमान महरै गंसे फॉर्च्यूनर गारिनि बुखारलांनायखौ नुनो मोन्दों ओरैहाय रायजो राजाया सरकारखौ बे दैमानि सायाव दालां बानायनानै होनो गले गले खावलायबोदोंमोनब्लाबो नाथाय जेबो गोनांथार होयैनि गोख्रों अजद खालामदों बेनि अनगायैबो रायजो राजानि खुगा खुगा मोनसेल' राव बुंनायखौ दायो खोनानो मोनसै जे माब्ला सोर बे दैमानि सायाव दालांखौ लुफुंनानै होगोन बेखौ फैगौ समासो फोरमायसिगोन भुटाনৰ পৰা পৰিচয় নদীৰ যিটো পানী এৰি দিছে আমাৰ দিৰিং নদীত পৰি বহুত হাকাৰ হৈছে পানী অভাৰ হৈ গৈছে পানী অভাৰ হোৱাৰ ফলত ফৰ্চুনাৰ নতুন গাড়ী এখন আৰু চাইকেল এখন ভাহি গৈছে আমি নৈপৰীয়া মানুহ হিচাপে আমাৰ বহুত ভয় হৈছে গতিকে চৰকাৰৰ ওচৰত সেইটোৱে আহ্বান কৰিব খোজোঁ যে আমাৰ নৈপৰীয়া ৰাইজক সুবিধাৰ কিবা এটা ব্যৱস্থা কৰি দিলে দলং এখনৰ যদি ব্যৱস্থা কৰি দিয়ে আমি নথৈ আনন্দিত হ'লো হয় Oi, Rosi aru bandingin aja, kata apa ini? BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150निफ्राय 200 सानि गेजेराव 75 जौखोन्दो रेहाय 201निफ्राय 250 सिम 50 जौखोन्दो रेहाय आरो 251निफ्राय 600नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25 जौखोन्दो रेहाय होनाय जागोन
जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिलसफी, सशियोलॉजी, जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज, कैरियर काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिविजन क्लास, लोगोसे स्पोकन इंग्लिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 70022271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindacollege@gmail.com